थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिखिनि थामथि सुक्ति जानानै थांबाय बे सुक्तिनि दफाफोरनि मावफुंजानाय मावफुंजायैखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों होननानै आं मोनथिदों आरो मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव सुक्तिया मावफुंजानांगौ बे बाथ्राखौ भारत सरकारखौ बिथांमोनहा खावलायदों। आंबो दिनै क'क्राझार लकसभानि सासे MP महरै आंबो लुबैगोन मानोना बिटिआर सुक्तिया खालामनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव सान्थि फैदोंमोन गोजोन थासारि फैदोंमोन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोहेर दावहेरा जोबनानै गोजोन थासारि फैदोंमोन। मा फोरमायगोन? आङो जोबोद गोजोननायजों लोगोसे गोग्गानाय मोनदों मानोना दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा 37थि मुंख्लं सान बड'लेण्ड मुंख्लं सान बेखौ गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय नैबे जमदुवारनि रायमाना बेयाव फोथाराव खुंदों आरो बिथांमोननि मोनसे स्पेशेल मोनसे कनभेन्सनबो दङ बेयाव बेजों लोगोसेनो साननैनि हाबाफारिजोंखौ फालिनाय जादों। थ' आङो बेयाव बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बड'फानि सावगारि आरो जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बड'लेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसेयैनो बड'लेण्ड आन्दलनाव सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 1135 सा सुबुङा मुंख्लं जादोंमोन। बे 1135 सा मुंख्लंफोरनि जिउमानि गोजोननि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बेजों लोगोसेयैनो उननि गोबां आन्दलनाव बा माने NDFBनि BLTनि बा बर' थुनलाइ आफादनि आरो गुबुन गुबुन माखासे समाव जायफ्रा दिनै मुंख्लं जालांबाय बे गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि गोरबो गोसोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों। नंगौ जे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे सिनस्रि आफाद आरो बे आफादा गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै थांनाय गोलाव समनिफ्राय खामानि मावबोदों। दिनै 50 बोसोर बारफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायाबो दिनै 50 बोसोरनि बारफैबाय गोबां रोखोमै सोमावसारनाय जाबोदों। दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा हारियाव माने जोबोद सांग्राङै हारिनि खना खनला जेंना जेंसिफोरखौ नोजोर होयो खैदां खैफोदफोरखौ नोजोर होया बेबायदि खामानि मावो। दिनै नैबे मुहूर्तआव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिखिनि थामथि सुक्ति जानानै थांबाय बे सुक्तिनि दफाफोरनि मावफुंजानाय मावफुंजायैखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों होननानै आं मोनथिदों आरो मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव सुक्तिया मावफुंजानांगौ बे बाथ्राखौ भारत सरकारखौ बिथांमोनहा खावलायदों। आंबो दिनै क'क्राझार लकसभानि सासे MP महरै आंबो लुबैगोन मानोना बिटिआर सुक्तिया खालामनाय लोगो लोगोनो जोंनि ओनसोलाव सान्थि फैदोंमोन गोजोन थासारि फैदोंमोन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोहेर दावहेरा जोबनानै गोजोन थासारि फैदोंमोन आरो बे सुक्तिखौ लानानै भारत सरकारनि फ्राय मोनसे बारंबार फोसावबाय थानाय जादों। बे सुक्तिया मोनसे मडेल सुक्ति। नरेन्द्र मदि जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि खुगायाव बारंबार जों खोनाबाय थादोंमोन जे बिटिआर सुक्तिया मोनसे मडेल सुक्ति जाबाय आरो बे मडेल सुक्ति जाबाय जेला बिनि मडेलखौ लाखिनो थाखाय बेयाव जिफोर दफाफोर दङ जायफ्रा मावफुंजायाखै दासिमबो बे दफाफोरखौ निस्सय मावफुंनांगोन। आं मावफुंनायखौ लुबैयो आरो आं आसा खालामदों नरेन्द्र मदि बिथाङा जिथु थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि जाबाय नखर मन्त्रि हिसाबै अमित शाह बिथाङानो मोनफिनबाय दा बे सानै मानसिनि जिखिनि अननाय बे अननायनि गेजेरजोंनो नैबे ओनसोला बिटिआर ओनसोलखौ लानानै बिटिआर सुक्ति जादोंमोन आरो बे बिटिआर सुक्तिजों गोजोन थासारिया फैबाय जेला जाहाथे सुक्तिखारिफ्रा बा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरोबाव सोमावसारनायनि फारसे सिन्था खालामनो जाहाथे नांफिना बे ओनसोला जाहाथे गोजोन थासारि दा फैनानै जि जौगानाया फैदों बे जौगानाया जाहाथे थांबाय थायो बेनि थाखायनो बे चान्सखौ जाहाथे भारत सरकारा जाहाथे होआ आंहा फोथायनाय दङ नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोनहा बे चान्सखौ मालाबाबो होनाय नङा आरो जिखिनि गोदानै सरकार मोनफिनबाय बिबान लाफिनबाय फैबाय थानाय 6 दाननि गेजेरावनो बे जेंनाफ्रा जाहाथे मोजाङैनो सुफुंजायो
बेखिनिखौ आङो लुबैनायजों लोगोसे भारत सरकारखौ आं खावलायदों। दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेयावहाय रायमना फ्रेन्डस क्लाबनि फोथारावहाय 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बेल' नङा जे जसेफ बसुमतारिल' नङा, बेयाव गोबां मुंख्लंफोर दङ बे एरियायावनो, जेरै गायदे हेलेना आरो प्रमद बर' आरो फाउलुस नार्जारिमोन, बिथांमोना बिराद गोबां माने मुंख्लं जानानै थांबाय। नाथाय बे ओनसोलखौहाय जोङो माने डेभेलप माने नुनाय जायाखै। सारा मा बुङो बेनि फारसे? आं दहायनो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 1735 सुबुङा मुंख्लं जादों आरो बे 1735 मुंख्लंआ जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोल बा जाय ओनसोलखौ जोङो बड'लेण्ड होननानै सोमावसारदोंमोन बे ओनसोलनि खना खनला जायगाफ्राव गुबुन गुबुन गामिफोरनि फ्राय मुंख्लं जादों आरो जायफ्रा दा आथिखालाव जोङो बिटिआर होनबाय, बे बिटिआर ओनसोलनि बायजोनि सुबुंफ्राबो बे 1735 मुंख्लंनि गेजेराव दङ। दा बेखायनो बबेबा मोनसे ओनसोलाल' निर्दिष्ट जौगानांगौ बिदि नङा। जोङो लुबैगोन जे मुंख्लंफोरनि जे बावसोमनाय, बे बावसोमनाया मालाबाबो जाहाथे बावगारजाया, बेखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गोसोआव लाखिनांगोन। सोरबा मुंख्लंनि मुङै माबा मोनसे खालामब्लाल' जाया, बियो जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव जिखि फोथारावनो थायाथों मानो, जिखि हालोदावनो थायाथों मानो, जिखि नोङो ओनसोलावनो थायाथों मानो, साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मुंख्लंनि जे बावसोमनाय आरो मुंख्लंफोरनि बावसोमनायनि गेजेरजों दिनैनि जोंनि जिखिनि थासारि जों मोनबोदों, बे थासारि मोनबोनायनि थाखाय बै थासारिखौ जायफ्रा दिनै होफैदों, बे मुंख्लंफोरखौ जों मालाबाबो बावगारना जों बयबो गोसोआव लाखिनांगोन। आं मिजिं खालामदों गासैबो ओनसोलानो जाहाथे जौगाथों, गासैबो ओनसोलानो समान मोनथाय, समान जौगानायखौ मोननो हाथों आरो बिनि थाखायनो दिनैनि सरकाराव खामानि मावबाय थादों आरो इयुनाव मावलांबाय थागोन, आं बेखौ फोथायो। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।